दिनैहाय अफ्रि ब्लग तो आरो गोदान मोनसे लाबोफिनबावदों ब्लग बारा नङा फिसा गुसुङै ओरैहाय जिहेतु फिसाजोआ बारा गोबाव जायाखै फैनाया बेजों लोगोसे दंफाबावो मिहा मिहा ओरै फै जिरायफै जोंहा रायलायनोसै जिराय जा मिहाजों आंजों जिरायनोसै नों माहाय माहाय थायो होनदोंमोन आं मिथिया गावखौदो हा आं मिथिया मानो मिथिया नों वाटारमेलन जागोन ना जाया जायो जायो अ बेसे बुरजा जागोन इचिमान 110 मा इसिबां खोन्थालाय आखाइजों वाह गिदिरसो जाखागोन ना मा ओमफ्राय फिसाखौथ' जाखाया नङा होमबा नों मा ओंख्रि जागोन होनदोंमोन अमा अमाजों माजों आं मिथिया अमाजों नोंसो मिथियो नों संदो दाहाय दे आं सङा आं रोङा मानो नों संदोब्रा न' ओमफ्राय नों हस्टेलाव आबैनाव थाहैगोन ना सोरनाव थाहैगोन आबैनाव बाबानावलाय बाबाजों थाया मामिजों बाबाजों नोंखौ गाबबाय थागोन ना नोंखौ नुवाबा गाबा दे हा गाबा होननायदि लासि हा होननायदि गाबा दा गाबा हा माथो लेखा फरायनायाव नों बाबाजों खोमा खेबजायोनो माथो नों मानो इदिनो थायोलाय होननाङा मानो आंल' खेबजायो नामा बुद गथ'आबो खेबजायो आंल' खेबजायाना मा बुद गथ'आबोथ' खेबजायो आंखौल' बुहुत गथ'फ्राव खेबजायो ए माथो नोंसोरो नों मा खेलाखौ गेलेना मोजां मोनो भलिबल आयौ हाबाब नों भलिबल बुनो हायो हा मानो जायाखै नुजायाखै एलायथो नुजाखाबाय दा भलिबलखौनो नों गेलेनो मोजां मोनखायो ना मा हा आदसा नों बेसे गोरलैनिफ्राय गेलेया नों बेसे गोबाव जाखो गेलेनाया क्लास 1 निफ्रायनो नुदों क्लास 1 निफ्राय स्कुलाव नोंसिना मेडामा माथो बुयिनो बुवालाय लावखौ बावदोसो हा क्लास गोदोरफोरखौसो बुयो जोंखौथ' बुवा क्लास गोदोरफोरखौसो बुयो क्लास 2 आरो 1 खौ बुवा क्लास 2 आरो 1 खौ बुवा अनखायोसो ए आयौ हाबाब नों दा बहा थांगोन दे बुं नोंसोर लांबा थांगोन लाङाबा थाङा बहा थांनो दे बुं खोन्था नोंसो हा नों लां आं लांनांगौ अबे जायगायाव लांनांगौ आं मिन्थिया हा आं मिन्थिया नों मिन्थियो नों मिन्थिया माथो नों मिन्थिगौ हा मानो ओइ मामि ओरै फैलाय र' रायलायनि इदि हमनोसै दा ओरै फैलाय ओरै फै नों मा नायबाय थादों मबाइल नायदों माखै हा मबाइल नायदों माथो नोङो मेथ्सआव हायाबा खोमा खेबोदो नों सोंना खेबजायोनो मे हाया होनदों थगायनाङा नोङो आंबो खेबजायो खेबजायो बांद्राय थगायनाङा इथ' खेबसेबो बुजानायानो थाङा बिबाय थागोन इयो आंसो बुजायो खेबसेलाय उल्था नांलायनायनि सोरजों खेबसे उल्था नांलायनायनि आयंजों बुजानायालाय बेलजोंनो मानोथो नांलायनांगौ नोंलाय आं नांलायदों इसो दा नुबाय सोरनो मा नांलायखायो नुबाय दा मानो नों नांलायनांगौ बाबाजों आं हायाना नांलायनो जाल्ला जागोन नोंसोरसो मामि ओरै फैलाय आं इउटुबाव थानो बादोंलै मानो मा ओंख्रि संना गालांदों आइया अमा माजों मा मिथिगौ ओरैनो ग्रेभि बानायदों हा ग्रेभि बानायदों ए मिया आखाइ सायो दा वाटारमेलन जागोन ना जाया जायो हा जायो सानैबो थाङो ना थाङा मामि आं थाङो बालाबारियावब्रा बैयावहाय वाटारमेलनखौ बहा गायो आं गौरां पार्कआव थांगोन गौराङाव मामिया लांगोन र' मामिया दिनै गुवाहाटि थांदों नालाय नों लांनो थांगोन हा नों लां गौराङाव
आंथ' नै दहैनो थांनांगौमोन ना बिदिला गोराङाव थांनोला दानोथ' ओंखाम जानांगोन मानांगोन ओंखाम उखैया जोंनि उदैया स्ट्रंलै गोदोरबाबो बहुत फिसा स्ट्रंखा स्ट्रंलै बडिफोरा नै बडि गोगोम खाथार माथो देलाय खोन्थाबावलाय बडिखौ नै बा नुवाखै आयु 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 रलाय मा मिनिना दोनथ'लाय एसे जानि मिहा आं माबा माबि खालामबाय थादों ओरैफै नोंबो ओरैफै नुबाय दा रिल्स बानायनोबा अस्थाद ने अस्थाद थारलै ने ओमफ्राय फुङाव नोंसोर खयथायाव ओंखाम जायो खयथायाव 8 खयथायाव 8 o'clock ओमफ्राय क्लासा खयथायाव जायो जोंनि एग्जामा खयथायाव जायो मिथिगौ 8आवबो थांजायो 8आव 9:30 लागि फरायनांगोन नोंनिफ्राय उनाव 11 12 लागि एग्जाम गोगोम ओमफ्राय खयथानिफ्राय स्टाडिया 8 निफ्राय 9:30 फुङाव स्कुलाव आच्छा ओमफ्राय माबायालाय मा होननानै बुङो लेखा फरायनाया मोनायाव नाइट स्टाडि होआ नाइट स्टाडिया खयथानिफ्राय नाइट स्टाडिखौनो होआ फुङाव फोजायो खिन्थु जों उथियो उथिनानै फरायगोन रिभाइस खालामगोन हामसालां उथियो आच्छा माखासेयालाय मिथिया इदि उन्दुगोन सोर इयो साइन्स आब'आ उन्दुनानैसो थायो फोजाब्लाबो उथिया दै सारना होनांगौ दा दै सारबाबो उथिया दै सारनानै होआ नोंसोरो होआ कम्बलखौ बोदलाना होनांगौ नों बोदलाना होआ लागा जोङो मा होननानै रागा जोङो डिस्टार्ब होबाय थानाङा माबायदि डिस्टार्ब होबाय थानाङा रागा जोङो फुङाव ओमफ्राय नों डिस्टार्ब होला आरोखि अब्लाना हागौ मेथ्स मास्टारजों माथो नोङो खोमा खेबजादों नामा जोंखौ बुवा मेथ्स टिचारा बुवा मा फोरोङो मा फोरोङो ओरैनो मेथ्स टिचारा फार्स्टआव मेथ्स लागोन फ्राइडे खालि मेथ्स इंलिश 1 उनाव गैला माथो नों एखौनो लिरनो रोङाखै नों रोंगोन आं दानो लिरना देखायनो हायो माखौ एखौ आच्छा ओमफ्राय बल स्पेलिंआ मा मोनलाय इखौनो लोंना नोङो BOLL मा BOLL आच्छा आपेलालाय APPLE आच्छा नोंनि दालिया मोनबाय माहाय देलाय दांनायलाय माने मेवो नोंनि दालिया माहाय नायलाय इफोर नङा दोंबेसे मोनखो मोनदो खानायाबो नोंनियाबो बोन्दो जोंहा बाबानि गैया आं खुना हायो खानाय गोबोन फुवा खानाया फुब्ला बे दोंसेयाबो खाथियाव थाफानाय खानायाबो मोनफायो मोनथिबाय फुनाय लगे मावोना खानायनि बे खाथिनिया ओमफ्राय बिबो दुरबल जाहैबाय रोदा माखासेया जोंहा बाबायानो आंखौ खुनो होबाय थायो नंगौ फुयो ओमफ्राय आंथ' खानाय गोबोनानो गैला बाबाना मोनजोब्बाय खानाया मोनजोबाखै ओमफ्राय एख' नङा अनला ओंख्रि जानो मोजां मोना नों जाया माखौथ' जायो खारै ओंख्रि सबाइ ओंख्रि नोंनो दा अनला ओंख्रि संना जाहोनोसै आङो दे जाया मानो जाया ओंख्रिखौ मैयानि ओंख्रिजोंसो जागोन मैयालाय मा ओंख्रिमोन आंथ' दानिया आङो जादो थांदो उन्दुदो थाल गैया नों बामखांना लाना फैनानैसो दौफैदों नोंखौ जोङो दौदोथां हारसिं जादों हारसिं जादों हारसिंसो जादों नोङो आंलाय दौदोंसो सानदों आं नोंखौ दौदोथां नोङो आंखौ बामदो बामनायाव जनो होदो मोखां सुनो होदो नोङो आंखौ ओमफ्राय ओंखाम जानो होदो ओंखाम जानो थांबाय उन्दुनो
बिदिसो मोखां सुनायाव नों रागा जोंबायमोन रागा जोङाखै ओंखाम उखैदो जाबाय थांबाय उन्दुबाय सानावनो थिगखौनो गेलेदोंमोन नामा खारग्लुंदों बहा थाङा गोजानाव दा थांखा दे थाङा गोजानाव थांबाथाय सैमाफोर अरगोन मागोन जाला जागोन दे ओमफ्राय दाखालि फाङासिङाखौसो गियो जोङो फाङासिङा फैयो लाङो माबा माबि थगायनानै लांबा मा जानांगौ खालि लायनो हाबिसा न'आव थानायाव लायनो माबा खासे फाङासिङा लायनो इखौ चक्लेट होदोंमोन लानो नागिरदों गथ'खौ लानाङा इखौ सिखावसो इदिसो होनबावदों जाला जागोलै बेजों थ' लोगोफोर ब्लगा बिराद गोलाव जाबाय नङा होमबा हामिसा नोंनि नामा मा नामलाय मिहा दा जों मिहाजों आंजों फिसा ब्लग लाबोदोंमोन नङा होमबा दोननायसै दोननोसै गाबोनो दा वाटारमेलन जानो थांनायसै नङा होमबा वाटारमेलनाव बनायगोन आं लागोन निदि लागोन हेल' फेमिलि मेम्बार्स मा होननानै हेल' फेमिलि मेम्बार्स भेरि गुड दे होमबालाय दोनथ'नोसै मिहा मा आं संनाय दा अमा बेदरा मादियासो संदों मादि संदों आं संनायब्रा आं लाजिबाय दे वाटारमेलन जानो थाङोनो मालाय दा मिहाया वाटारमेलन जानो थाङोनो दा बेनोसोना नै गासैबो मालाय होखावगासिनो अमा मेजेम दंनो बेनोसो दा हनै आयु नै मिहा ओमफ्राय ओरै सासे ओरै रानबायना मोननै मारै मामिया बैयाव कहिमा मोनाव ओंखाम जानानै फैदोंनो मिथिदों नुबाय दा जाबावबाय एफाथार जाफिनबाय मानो बिदि खिन्थाहरनांगौ दे मामि एफाथार ओंखाम जाफिनबाय नोङो आयु मिहाया खुसिबाव अमा बेदर मैथाजों अमा बेदरजों मैथाजों मोनजानो खुसिबाव आयु मेगने बिदिनो जाबावदों मिहा बोलो हो जानाया बोलो हो दे दोनदो आरो मा नांबावगौ दालिखौ मानो लायाखै दालि जाया बेनोसै ना मोखां नायबावाखै हनै जानो बिनानावा बिनामोनलाय बाव होननानै हेल' फेमिलि मेम्बार्स भेरि गुड दे होमबालाय दोनथ'नोसै नङा होमबा बाय बाय